आच्छा दिनै जोंनि उलुबारि गामि आरो मेस्टाबारि जेनेखि खाथियावहाय दिनै जोंनि 9 नं बनरगाव समस्तिनि मानगोनां जोंनि एक्स EM राजीव कुमार ब्रह्म सारा मानि आंनि लेंहरनायाव मानि आलासि जानो आङो आमथिसुवानि सारखौ आं लेंहरनायाव बिथाङा टाइम होनो हायैयाव दिनै हठात करे फैनानै जोंनाव दसे हाबलांदोंमोन। दा बेयाव खुब मानि जोंनि जेनेखि राजीव सारनि उल्था बा UPPL एबसुनि जेनेखि बिथांमोनहा सोद्रोमामोनहा बेखौ मानि मबिलाइज खालामदों बा माबा मोनसे मिटिं खालामदों होननानै सन्देह खालामनानै पाटगाव आउटपस्टनि पुलिसजों लोगोसे बिसोरो थांनानै सारनि सायाव मानि खुब गाज्रि सन्देहजों मानि लामा ससेयाव थांनानै लामा दथायाव मानि बिथांमोनहा नारजेद नुजेद मानि खालामदों। दा बियो खुब लाजिनांथाव बाथ्रा। मानो होनोबा पलिटिक्सआव बयहाबो राइट्स दं, फ्रिडम दं। मानि आरो सोरनिबा न'खराव बेबायदि आलासि जानो फैनायखौ बा सोरनिबा न'खराव आलासि भाबै फैनायाव बिथांमोनहा बेखौ मिटिं खालामफैदों बा मबिलाइज खालामफैदों होननानै बेबायदि लामा सामा थांनानै बेबायदि एटाक खालामनाय बा माबा मोनसे दाबि दावा बेबायदि खालामनाया खुब लाजिनांथाव बाथ्रा। मानि गावसोरहाबो जेनेबा राइट्स दं, गावस्राबो मोन्थाय दं। बेबायदि सोरनावबा थांनानै सोरनावबा आलासि जाहैनाय बा माबा मोनसे सोरनिबा न'आव थांनायनि बिस्राबो मोन्थाय दं। खिन्थु बेबायदि सन्देह खालामनानै बेबायदि बिथांमोनहा जोंनि पाटगाव एरियायाव फैबानो सोरनावबा थांबानो मबिलाइज खालामनो फैनाय बा बबेबा मोनसे सोरनावबा आलासि जाफैनाय बेफोरखौ बुजिया सोमजिया बेबायदि मानि सासपेक्ट खालामनानै सब समय सन्देह खालामनानै बिथांमोनहा बेबायदि घटनाखौ खनसे नङा खननै मावबोबाय थादों। दा बेनि थाखाय आङो न'खरनि जानानै बा आङो लेंहरनाय आंनि आलासिखौ बेबायदि असनमान खालामनायनि थाखाय आं खोब दुखु मोनदों। आरो आं बुंगोन मानि BPFनि हक UPPLनि हक मालाबाबो बेबायदि लामा सामायाव बेबायदि सन्देहजनक खालामनानै एटाक खालामलायनाय मालाबाबो दाजाथों आरो जानो नाङा। पलिटिक्सआव बयहाबो मोन्थाय दं, राइट्स दं, फ्रिडम दं। बेबायदियाव मानि मोनसे कमिउनिटि हल बा मोनसे फोथाराव खालामनायबा बेखौ होबथानायनि बेखौ बुंनायनि बेहाय राइट्स दं। खिन्थु सोरनिबा न'खराव थांनानै बेफोरबायदि होबथानाय बेफोरबायदि दावराव खालामनाय बियो बिथांमोना खोब अयनाय जादों। बेखौनो आं दिनै बे माबानि गेजेरजों बेखौ लाइभआव हगारनानै होबाय। दा जाहाथे इयुनाव बेबायदि भुल बुजाबुजि आरो बेफोरबायदिया मालाबाबो जाया। एगेन आं नोंथांमोनखौ दा खावलायबाय जाहाथे बयहाबो आलासि जाहैनाय बा बयहाबो सोरनिबा न'खराव थांनायनि खुनु माना गैया, मोन्थाय दं। दा इयुनाव आरो मालाबा भबिसतआव आरो नोंथांमोनहा बेबायदि जाहाथे एगेन बेबायदि सन्देहजनक खालामनानै सोरनिबा न'आव थांनानै बा सोरनिबा न'खराव बेबायदि थांनायाव नोंथांमोनहा जाहाथे डिस्टार्ब खालामहैया आं बेखौ बुंनानै दिनैनि बे लाइभनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामहरनाय जाबाय। आरो सारखौ आमथिसुवानि नामाव आं आलासि जानोसो आं लेंहरदोंमोन। सारा आरो बेबायदि मालाबाबो सोरनिबा पार्टिनि मबिलाइज खालामनो फैयाखै बा गावनि मबिलाइज खालामनो फैयाखैमोन, आलासि जानाय नामैसो फैदोंमोन। दा बिथांमोनहा बाहाय खुनु पाब्लिक गेदारिंबो जायाखै, मानि जोंनि न'खरनि गोजासो जोङो ज' सावरायलायदोंमोन। दा बिथांमोनहा बेखौ खुब गाज्रि नोजोरजों नायनायाव आं दुखु मोनदों। आरो आङो एरियानि मानसिफ्राबो बेखौ बुजिगोन। मानो होनोबा सोरनिबा न'खराव बेबायदि फैनायावबो बिस्रा जुदि उसुबिदा दंबा बा बेबायदि बिस्रा होबथानाय बा माबा मोनसे सन्देह दङबा मानि बे मालाबाबो मानि जोंनि एरियायाव बा जोंनि समस्तियाव मालाबाबो बेबायदिया सान्थि भाब जानाय नङा। आं बिनिखायनो रिकुवेस्ट खालामदों गले गले जाहाथे बेबायदि सानलायनाया मालाबाबो थालायनो मोना। बेबायदि मन'भाबखौ मालाबाबो लानानै सोलिलायनाया थिग नङा। आं बेखौनो दिनै बुंनानै बिथांमोनखौ बे पेजनि गेजेरजों बुंथिहरनाय जाबाय आरोखि।